Our heart swells with pride to introduce you, daughter of this very land, Miss Apurna Narzary, the under-20 Indian women's football team captain, to kindly come over to the dais and say a few words on this momentous occasion. Good morning, everyone. दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनाय आरो बाहागो लाफैनाय आलासि आरो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। बे हाबाफारियाव आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। आं दिनैनि बे गोथार सानाव गोसो गोरबोजों इन्डियान आर्मी आरो BTR सरकारखौ खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। मानोना बिथांमोनहा दिनैनि बेसेबांबा गिदिर प्रग्रामखौ जाफुंसार होनायाव जोबोद मदद खालामदों। आं इन्डियान आर्मीखौ सेल्युट खालामो। बिथांमोना गाव गावनि डिउटि मावनानैबो स्पर्ट्स जौगानायनि थाखाय गोबां हाबा मावो। जों जोंनि BTR सरकारखौबो बाख्नायनांगोन। मानोना जोंनि BTR सरकारनि चिफ मानगोनां प्रमद बरो बिथाङा गोख्रों हाबा मावदों। जों बिथांखौबो बाख्नायनांगोन। बिथांनि नाजानायजों दिनै भारत आरो एसियानिनो गोजामसिन टुर्नामेन्ट डुरान्ड कापआ जोंनि क'क्राझारनि साइ स्टेडियामाव फैगौ 5 आगस्तआव जानो थांगासिनो दं। आं सानो आंनि थाखाय आरो जोंनि BTRनिनो ओनसोलनि जौगाफुनाय जाय स्टुडेन्टफ्रा गेलेनो गोसो आरो जौगानो गोसो बिसोरनि थाखाय आरो जोंनि फुटबलाव बांसिनै थुलुंगाखांनाय लाबोगोन। जोबनायाव आं बयखौबो आंनि खुलुमनाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। गोजोन्थों। जय हिन्द।